सबायजों दाउजों पापर बानलु गथा लाखाबाय नै होख्लायनोसै जाबो जानोसै लोगोफोर जादो दे नै मालिका खोमसिन नुदोंथिं माबा सान्दुङा जाबाय दे लोगोफोर नै जानोसै जादोलै आं जानोसै माबायदि मोनदों फरेस गोथावखा मोजां जाबाय नै बिथाङा जोंखौ मालिका चिकेन र' मोजां बानलुखौ बावसो गुस्थिया लुजोबदों सेबथेनाय ला थला दे हालुक सा बानला आथाइससो लाबावदोंमोन इसोरो आं हाखायो खायसे इलाय लाखादा हटेलाव जानाय बायदिसो मोनसिगोन जादे गोदाव सोराव जानासो मोनजाहैबावाखै जानाबो दं जम्मानि मोनगोन मोजोमनि हाबाया फैजाखांबा मा लांबाय सां थांनोनो नोङो जाहादेथ' खालमासि लांसिनोमोन माबाय सां सोर आदा नोंसालाय हाबो गैया ए आं बाबाबो दामियाथ' जादो दे लोगोफोर मानोबा फैलाबायामोन गोदाव सोराव जालाबो दे दुलुंखौ बै मा बुस्थु खानो नामा आसिन दोनसानाव जुमायना बेट थानांगौलै अमान जागोन जुमायखौ संना दोनजों सिरना लोंगोन जिगाबदोबाबो जायो संनानै लोङो खलथं बाल्थिं बायनानै होब्रानो सायनो बाल्थिं ए जा दोबसियानो जोबदोंना बाल्थिङानो जोबदों नोंस्रा दा दखान होबा माल माथा नांगौ जासिगोन ना साहाखौ बायगोन दा 10 थाखायाव मोनग्राया नोंखिया सासे माथो दे बोथोनाय नङा जोङो न' गाबोन थासरिबा लोगो मोनगोना मोनलायला ओरैनोबा गोथाव मोनसिदा गोथाव मोनसिदा ओमफ्राय गिटाया ब्लक थांबाय मालाय आं थांफिनो Ang mừng ra bạn ơi. Papa. Kuat banget nana. Kita kucing kau berapa? Kita sudah kan kan lah. Jangan lezim sayang. Damia. Jangan lezim macam tu ada mau belau cek kalang mana deh. Logo berde kayak. Kau lu no? Nah, Mama, kamu lang bro. Dek yang rau kuba. Hulu nih. Ibu pun ya siapa lu se? Alasnya. Ni betul lah bilang ke. Dia kau betul lah. Itu dia alas saya. Salah lah dulu. Dia kau betul. Enggak. Dia betul jalan macam. Ah, isi lah bang se. Macam betul konsi selai. Orang kamu lah ni. Nasi dah. Mama, kamu sama kamu ni bang. Kau baik. Nih, cina Ania ni benar juga. Kita kurang songkar.
Đi lại cái đầu chuyện. Năng năng lại. lạ